बिथां देरहासार इस्लारि मोनानो मोजां भिडिअ बानायनायखौ हारिनि थाखाय बाथ्रा बुंनायखौ दोनथ'बायब्ला गारबायब्ला अब्लानिया बुजि मोनगोन गोबां बाथ्रा। अब्लानिया आं बायदि जेन्सआ इउटुबाव सोरनिबा फिसाखौ बुजायनानै खैफोदखौ बजबना लानाया मोजां जानाय नङा होननानै आं सानबाय आरो इउटुबनिफ्राय गोजान जाना थानाया बयनिख्रुइबो मोजांसिन जागोन होननानै आं सानो। गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। जोबोर अखानि साउन्डजों आं बाथ्रा बुंनायाव एसे प्रब्लेम जागासिनो दङ, खस्थ' मोनदों बुंनो थाखाय बे साउन्डजों। बेनिफ्राय आं दिनै सावरायगोन बिथां देरहासार इस्लारिनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा सावरायनो गोनां दङ। भिडिअखौ जोबजासिम खोनासं। दिनै बिथां देरहासार इस्लारिया चेनेल डिलाइट जानायनि उनाव दाखालिबावै मोनथामसो पइन्ट बाथ्रा बुंदो। बे चेनेल डिलाइट जानाय लोगो लोगो बिथाङा बुंदों आंनि खामानि मावनो गोनाङा बेवहायनो माने थुंगेबाय नामा, थुंगेसिगोन नामा। बेनिफ्राय बे बुंदों आं मावनो हायाब्लाबो आं सानै मानसिनो इउटुब बानायना होदों, आं नाम लाला। बेनिफ्राय आं बिथांनि बे फंथामसो बाथ्रायाव बुजिनानै मोनदों बेनि सिंनि काहानिया मा। जेरै आङो दा सोरबा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ लानानै बुजायोब्लाबो बेवहाय आंखौ जोबोर गाज्रि मोनग्रा मानसि दङ। मा रोंगौ खेला गेलेनो थांबाबो गथ'फोरखौ लानानै बेवहायबो खैफोद दङ। सोरनिबा उन्दै उन्दै गथ'फोरखौ लाइफनि बागै फिउचाराव मा जागोन, जों दिनै माबा मोनसे मावाब्ला फिउचाराव मा जागोन बेनि बागै बुङोब्लाबो ओरैबायदि गाज्रि कमेन्ट फैयो। गासिबो मिथिखागौ मानसिया मोननै रोखोमनि थायो, बुंनांगौ जेबो गैला मिथिखागौ। मोजां खामानि मावब्लाबो गाज्रि बुंखागोन, सोरबा आरो गाज्रि खामानि मावग्राखौबो मोजां होनना बुंग्रा थायो। मानसिया मोननै रोखोमनि दंखायो। दा आंनि बेलायावनो जेब्लासिम आंनि इउटुबा बन्द जाया, जेब्लासिम आं इउटुबखौ बन्द खालामा स्रि थाया, अब्लासिम जेसेबां मोजां खामानि माव, जेसेबां मोजां बाथ्रा बुं, अब्लाबो गाज्रि बुंग्राया बुंखाबायानो थागोन बिसोरो। बेनिफ्राय दा बिथां देरहासार इस्लारि बिथांनि आं मोनथाम पइन्टखौ मोजाङैनो हमदांदों बिथाङा मा बुंनो नागिरदों। दिनै बिथां देरहासार इस्लारिया हारिनि थाखाय बाथ्रा बुङो। हारिनि थाखाय मोजां साननानै फिउचारनि बागै मोजां साननानै माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा बुङो, बुंखांना होयो। बेनिफ्राय दिनै बिथाङा बेफोरबायदि बुंग्रा मानसिया, हारिनि बागै बुंग्रा मानसिया चेनेल डिलाइट जानाय लोगो लोगो मालाबाबो बुङादि आं बे खामानिखौ मावला। बेथ' चेनेलसो, चेनेला डिलाइट जाबाय, गोदान बानायबाय, गाबोननो हारिनि थाखाय बाथ्रा बुंफिनगोन। नंगौना नङा? नंगौना? थिग बेफोरबायदिनो आंनि बेलायावबो बिदिनो मोजां बाथ्रा बुंबाबो माने खैफोदसो। मोजां खामानि मावनो थांब्लाबो खैफोदखौसो बजबना लानाय जायो। आं सानदों देरहासार इस्लारिनि बेलायावबो आं सानदों बिथाङाबो मोजां बाथ्रा बुंनानै फिउचार जेनेरेसननि बागै बाथ्रा बुंनानै खैफोदखौसो बजबना लादो खोमा बिथाङाबो। आंनि साननायसो। आं देरहासार इस्लारिखौ मालाबाबो गाज्रि बुङा। आङो बिथांनि मोनफ्रोमबो भिडिअखौ नायो, बे मा बुंनो थांगासिनो दङ, बे माखौ लानानै भिडिअ बानायो, आं गासैखौबो नायो। बेनिफ्राय आं सानदों आरोना दिनैनि दिनाव ससियेल मिडियायाव फैनानै नोङो मोजां बाथ्रा बुंनाय, मोजां खामानि मावनाय, माने मेक्सिमाम माने खैफोदसो। मोजां बाथ्रायाव खैफोदसो। नों जानला मानला भिडिअ बानाय जेबो खैफोद गैया। दिनै आङो मोजां बाथ्रा बुङाब्ला रावजोंबो रायजानो गोनां गैया कमेन्ट बक्सआव, रावजोंबो सोंखारि जानो गोनां गैया। नंगौना? बेनिफ्राय आङो इउटुबाव जानला मानला भिडिअ बानायगोन, गोबां भिडिअ बानायनो, जानला मानला रेप सं, जेबो खैफोद गैया। मोसाग्लांनाय भिडिअ, जेबो खैफोद गैया। जिम खालामनायबो भिडिअ होनो हायो, जेबो खैफोद गैया। खारनाय, खेला धुला गेलेनाय बिदिबो भिडिअ होनो हायो आं, जेबो खैफोद गैया। आं हारसिङै
जेसेबां मानसिफोरा आंखौ कमेन्टआवसो रायगोन गाज्रि मा देखायदों मा खालामदों, नाथाय बे कमेन्टआव रायनाया आंनियाव जेबो फाराग गोलैया, जेबो प्रब्लेम गोलैया। मोजां बाथ्रा बुंनायाव जेसेबां प्रब्लेम गोलैगोन, नाथाय आं जानला मानला भिडिअ बानायनानै रायजानायाव जेबो प्रब्लेम गोलैया, जेबो फाराग गोलैया। आंनि मोसाग्लांनाय, जानाय लोंनाय, थाबायथिंनाय ब्लग बेवहाय जेबो प्रब्लेम गोलैया। माने जेसेबांनो मोजां बाथ्रा बुङो एसेबांनो खैफोदखौसो बजबना लानाय बायदि जायो। अब्ला खैफोदखौ बजबना लानायाथ' मोजां नङाना? मोजां। दा आं मोनथिखाथारगौ आं मोसाग्लांनाय सल' खननाय होबा आंहा खैफोदानो गैया। सोरनिबा फिसाखौ बुजायनो थाङोब्ला खैफोद दङ, अब्ला आं सोरनिबा फिसाखौ बुजायनानै खैफोदखौ बजबना लानो गोनांथि गैयाना? गोनांथि गैयाना सोरनिबा फिसाखौ बुजायनानै खैफोदखौ बजबना लानो? गोनांथि गैया। दा आं बेफोरबायदि सानदों आरो देरहासार इस्लारि बिथांनि मोनथामसो पइन्टआव आं सानदों बिथाङाबो मोजां मोजां बाथ्रा बुंनानै खैफोदखौसो बजबना लादो खोमा। नङाब्ला जोङो बिथांखौ नुफिनगोन साननैसोनि गेजेरावनो हारिनि थाखाय मोजां बाथ्रा बुंनाय। बिथां देरहासार इस्लारि मोनानो मोजां भिडिअ बानायनायखौ, हारिनि थाखाय बाथ्रा बुंनायखौ दोनथ'बायब्ला, गारबायब्ला, अब्लानिया बुजि मोनगोन गोबां बाथ्रा। अब्लानिया आं बायदि जेन्सआ इउटुबाव सोरनिबा फिसाखौ बुजायनानै खैफोदखौ बजबना लानाया मोजां जानाय नङा होननानै आं सानबाय आरो इउटुबनिफ्राय गोजान जाना थानाया बयनिख्रुइबो मोजांसिन जागोन होननानै आं सानो। नायनोसै बिथां देरहासार इस्लारि मोना हारिनि थाखाय बाथ्रा बुंफिनगोन ना बुंफिना, मोजां खामानि मावनानै देखायफिनगोन ना फिना, नायनोसै साननैसो उनाव नुगोन। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।